बे समाव मोनसे ब्रेकिं निउज आसामाव जाफुंनाय गैयि सरकार सालायबाय थानाय समावनो ढेकियाजुलि एबा मन्त्रि अशोक सिंहालनि समस्तियाव थिखादारफोरनि रां जाख्ल'नाया नुजाथिदों। राङापारा हालामनि ढेकियाजुलि समस्तियाव गोदानै सोसनजानाय ओनसोल माइनस्रिनिफ्राय खैलाजुलि थांनाय लामाखौ रिपिटिं खालामदोंमोन, नाथाय बे लामाया साननैसोआवनो गुगाफिनबाय होनना फोरमायदों ओनसोलनि रायजोफ्रा। रायजोफोरनि फोरमायनाय बादिब्ला बे लामायाव जेसेबां बिबांनि मस्ला होनांगौ बेसेबां होआखै, जायनि जाहोनाव लामाया बेबायदि गुगादों। लामाया माबायदि जादों? लामायाथ' जोंना जेबोआनो जायाखै बानायनाया। माबायदि बानायदों हायावनो लुना गालांदों आरो बेबो जाबायदि 1 इन्सिबो नङा, हाफ इन्सिल'सो, हाफ इन्सिबो नंबावासै नै। अखा हानायजों ओरैनो बाइकनि साबिजों थुबानो गालाबायो। बेबायदिथ' जानाय नङाना। रायजोफोरा बहुद कमप्लेन होदों सोरबा सोरबा। दा बेखौ बानायफिननांगौ जोंना लामाखौ। आं दाख्लैबो बुंखादोंमोन बे जायाखै होननानै, बेखौ बानायफिनना होलै नोंसोर होनना। रायजोखौ थगायगासिनो नामा नोंसोर? रायजोखौथ' थगायनानै थांनाय बायदि जाबायानो। सानसेयावनो एफा गोजान हायाना बे दाम्पार गंसेया। दाम्पार गंसेखौ गोलाव होथारनांगौ। दाम्पार गंसेयानो जुदि एफा गोजान थाङोबा मा जागोन बेलाय? ब्लेड बायदि होनाय, आथा नानाय बायदि। लामा माबायदि? जोंनि लामायाथ' गोदान नुदों, नुनायाव जेबो खामानि जायाखै बियो। माने हायावल'सो सिथाबना गालांनाय बायदि अन्थाइखौ आथाजों। दा नै सप्तासेयानो जायाखै बिदियाव। सप्तासे नङा, मैयासो बानायदों। मैयाल'सो। आंबो बे साइडनि नङा नालाय, थांलाय फैलायलाय खालामो। अब्लाबो बे लामायाथ' जाथाराखै, नै अन्थाइजों होननाया जायाखै बे लामाया।